बोसोर गोदाननि जाहा दे फैसा मोजां थाथो दे जमा लोगो मोनलायलायबाय थाथो मोनजालायबाय आं आब' मिथिनाव अनलाइन खालामनो नागिरदोंमोन आरोना आइफोन। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' दिनैथ' बैसागुनि 1 थारिख। हेपि बैसागु फंबाय बिनानाव आइ बाबामोन गासैनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। स' दायो नै जोङो माने सिंग्रा बाजाराव थांगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आइजों बाबाजों फुजा होनो नागिरगासिनोमोन। ओमफ्राय दिनैथ' 1 थारिख नालाय बयखौबो खुलुमस्रांगोन। ओमफ्राय बेखायनो मारि आखाइ खालि खुलुमनो होननानै जोङो दायो सिंग्रा बाजाराव फैग्रोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय स' दायो जोङो मा लानाय जायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो, मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' दायो जोङो थांग्रोनोसै लोगोफोर, मा लानाय जायो। दायो भिडिअ लानो मोनबा लानोसै, लानो मोनाबा गैला आरोना लोगोफोर। स' दायो नायलांबाय थादो। जोंहा दायो दखान थांग्रोनोसै। आयौ मा गारि बेलाय एफा गोरलै बिदिसो नै गोमोआ। बेफोरबायदिनो थारमाने कालारसो होनदो, बे जिनिनि कालारा रांसा माबा नांनानै बिदिनो आरो गुफुरा ओइलाय बैफोरलाय आगर गोनाङा मोजां मोना नों गाननो बेखौ मोजां, बेबो मोजां कालारा। ओमफ्राय बेलेग गैला कालारा बेलेग जानांगौमोन, दख'नाफोरा मोजां मोजांथार। मामि र' बै मैया नायनाय बायदिथार ना? मैया नायनाय बायदि नङा, मैया नायनाया आलादा। मैया नायनायखौनो मोजां नुदोंमोन, खिन्थु गोबाथार। लाइजौआ लाइजौ मोजां नुदोंमोन। नाय बेखौ मैया लाबाय र', बेबायदि कालारखौ नायफिननांगोन। जोङो दायो जि आरिखौ लाखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै हासबेन्डआ मैगं दखानाव हाबफैदों आरोना। सबाय बिमा लादों, ओमफ्रायो लेबु लादों, पटल लादों आरोना। नै ओमफ्राय मायबा मोनबावो खोमा साननानै एसे गिदिंबाय थादों आरोना। आं बारा भिडिअ लाबाय थायासै, नैबाव दसे लालायबाय आरोना लोगोफोर। जोङो दायो थांसै, नायलांबाय थादो। आं खेवला आरोना गोरोन्थिसो। ओमफ्राय जेनेबा बे मामिनि फेन ओमफ्राय मामिनि गस्ला ओरैनो बेजों सेट ओरै। ओमफ्राय नैबेखौ होनबाय मामिनि हामगोना हामा? फिफिनिसो हामनाय नङा खोमालै एसे थानोसै बे नानिनि सोरनावबा जि मोजां मोजां एम्ब्रयदारि लागायनाय एसे, ओमफ्राय नैबाव लेस लागायनाय एम्ब्रयदारि। ओमफ्राय फुरा बडिफोरावबो बबावबा होनायबा मोजां नुगौ मिथिया। मोजांसै आरो भिडिअआ। बिदि जाबाय आंनि दख'ना आगरखौनो मोजां नुवासैहाय। रेटआ बिदिनो दानि पार्ट रखम नालाय। गोजोन रोजाखै जों दोनथाबथार। ओमफ्राय नैबाव बायद'नि मैगं फिसाखाया मामोन? जाबाय गामसा गिदिरखौ मोजां लाया, गिदा गिदिर गामसा। मा आंनि ब्लाउस एसेबां गिदिर जाथारालै फाग्ला, एकदम 36ल'सो लाबोनांगौमोन। बे गांसे बे सिम्पलसो जाबाय। बे खाग्रा दं मोनथियो नै खाग्रा ब्लाउसआनो मारैबा हाखु दाखु जाबाय फिसा गोनांनि। नैबे आगर सिरा सिरानि बिदि। ओमफ्राय बे जाहैबाय गामसा गांनै, ओमफ्राय नैबे ब्लाउसआनो। ओमफ्राय बे मामिनि फेनानो मामिना। ओमफ्राय नैबे मामि फिसानि। हामगोना हामाथाय? हामगोन खोमा दे।
ओमफ्राय जलंगा जानाय नङा आरो मा लरग ओमफ्राय नैबे गांसे ब्लाउसआ बेखौ सोरनो दाबोमोनलाय हुदु नैबे गांसे हामगोन ना हामाथाय फैनोसै दायो र' खुलुमनो गानाखैबो जोमाखैबो मानि बोराय बाथौ मोजाङै मोजां लाखिदे फिसा फिसौ गासैखौबो आयौ माबाया थाबोबायहाय आंनिया महर खांख्राया बोराय बाथौ सोरजिगिरिया गासैबो मोजाङै मोजां रायजो मोजाङै मोजां थाथों आयु गोलाव जाथारनि फिसाफोरा गासैबो मोजां जाजोबथों बोराय बाथौ मोजाङै मोजां लाखिथों फैगोन बोसोराव आरो बेनिसाय मोजां गिफ्ट मोननायनि दे सल' जा खुलुमलायदों नै ब्लाउस गांसेल' होनो हाबायहाय गाबोन गान दे मोजां दे बे फारफाराव गिलिर फैदों मोजां बारनायखाय दे मा मालाय मामि नोंना हामगोन हाबाथाय जागोन ना गाबोन गाननो गोमो दख'ना नांखागोन नालाय ओमफ्राय आंखौसो मिथियासै मोखावदोब्रा ओमफ्राय बेयो नोंनि ओइ बेनो मडेल सोरजिगिरि दे जाय नों जानाय नङा होमबा नोंनो जाना नोंनो गथा हामा नों लादो औ दे जागोन दे नै बिनिखौ मिथिबाय दखानाव नाम्बार 30 मा होनो 30 ना 38 ब्लाउस 40 माबा बिदिनो मोना बिदि मडेलनिखौथ' सोरनो मोना जाहैदों ओमफ्राय दायो ब्लाउसआबो मोनसे नांबावगौ आरोना ओमफ्राय आं दा नानिनाव बिहरफानोसै आरो नैबे फैसाखौ हरनानै ओमफ्राय गस्लायाबो हामासैना मामि गिदिरना ओमफ्राय बे गुवाहाटि मामि फिसानो होबाय आरो ओमफ्राय दायो मामिनो प्लाजो नांगौ नामानो ओमफ्राय फैसाखौनो हरनो हानोसै दा बायनानै लाथोंसै आरोना आं दायो फैसाखौ हैनोसै आरोना लोगोफोर नैबे मामि लाबाय बेखौ फैसाखौ हरनानै होनोसै आरो मा आब'नो हरनो बेखौ दे ना मामि मोजां मा र' फैसाखौ हरनो दे कि मोननो हरनो दे नै ओमफ्राय लोगोफोर दख'नायानो मोजां मोनासै आरोना आं बारा नन ब्रेन्ड आरोना बेयो ब्रेन्ड नङा आङो ब्रेन्ड बिहरनो नागिरदोंमोन ओमफ्राय दायो हाबायाव गाननो थाखाय अनलाइना सौफैला नालाय टाइमा हास्लाबला हाबायाव आं 4 तारिखआव गाननो नांगौमोन नालाय ओमफ्राय अनलाइना दा मोनफैला आरोना आं आब' मिथिनाव अनलाइन खालामनो नागिरदोंमोन आरोना FNFखौ ओमफ्राय गैया ओइ नै ओमफ्राय गाबोननि थाखाय जोंहा न'नि फुख्रियावनो नाखौ लायनानै सायनानै एवनानै दोनखानोसै आरोना मानो होनबा जोंहा गाबोनहाय जोंहा माने आंबो बारा मिन्थिया आरोना बेबायदि नेमखौ माने हौवा गोदाननिया गाबोनहाय जोंहा बिबोनांनो बिदिनो गाननाय जोमनाय सना बाना होफैगोन आरोना बेबायदि फैग्रोगोन आरोना गाबोनहाय बेखायनो न'नि नाखौनो लायनानै दायो एवनानै दोनखाबाय आरोना नै लोगोफोर दै गाहेलायलांबाय आंसो सिराया एफा गिदिर गिदिर आयै बेखौनो जायो हाबायाव सिराजों दैजोंबो होगोन ना लकेल जों न'आव जाग्रा बेखौ होगोन ना माने सोरबा ओंखाम जायै फैबासो होनांगोन ना ओंखाम जायैबो दोङो ना ओंखाम जायैनो होगोन सोरबा ओंखाम जायै दोङो हाबा नुफेराखैलै बेखौ दिनैसो नुदों बे गिदिर गिदिरखौ जोंहा बाथाबारिनिया माइरं जावगासिनो
नाया मा खाय थाबजों नाया होदों ना ना थिखांना लाबोदोंमोन होदों औ बेखौ थिखायबाय आं नङा जों गथा गथाबो होदोंमोन सोरला नों गेद्रा थिखायदों बे नङालै माइया थेवलिया अ ओइ नोंनियाव थांजोब्बाय खालामाखै आइनियाव नै बिदिनो नांगोन ओमफ्राय आं दायो सबाय बिमाजों आलुजों एवदों आरोना जों दहाय जाखांबायमोन आरोना आलु बाथोनजोंनो जादों ओमफ्राय दायो हासबेन्ड मोना नासो लायदोंमोन नालाय ओमफ्राय दायो हासबेन्डआबो फैनायखाय आं नैबे आलुजों सबाय बिमाजोंखौ एवनानै होबाय आरो आलु बाथोनल' सिफ्लेखादोंमोन नालाय दहायो ओमफ्राय दायो ओंखाम जागोन होननायखाय आं दायो बेखौ एवनानै होबाय आरोना नै लोगोफोर बोसोर गोदाननिनो दे बोसोर गोदाननि थाङाया थांदोंलाय दे ए रुमिखौ खालि फरक मान जाबो दे देखिके मा लइसो आरो सासे नाय बोरमा दे बाला बुसा नाय ते बाकी म करवार साइड खाते पसंद साथे जाबो ते लोवर के लाइसा खाइसा लाइसा होते दिया है अरे ने के मंगता होते हो जाबो पर जानो माला फैगोन ओमफ्राय जोंहाथ' एने दा होलायबाय न' आंनो स्पेसियेल लाबोखादोयो होननानै होनदां दे गोबाव सोर दा आइया गुवाहाटिनि आइया जोंना सामब्राम जिरबाय थादों नै सामब्रामजों हाइजेंजों गाबोननि थाखाय मा खालामनो रेडिखा गाबोननि ने दा देखागोन नामा नों औ बेखौ नायवगासिनो दाबो हाया नाखौनो नै बिसोर जामखो नोंना आयौ थाम्फै बाबा है दंबावोसो माखासे बुरजाथार नालाय नाया दाला फिसाखौ मोनफैलायबाय नै बेहा दालामबा बुरजा नङाहाय जोंनिया संग्राय नोंसिना दाला होनो नालाय जोंनिया संग्राय होनो आरो फिसा दालाखौ मोनलायबाय बेहा थिं जा आब' दालाया इसेसलै सानियाव थिखांलायसै दा दासो बायसो ए खायार'मोन मेला ओइ बिबारियालाय आरो थिखलालाय मोजांफोर हो दे ओमफ्राय नायजायो मोनायाव ओंखाम जानो थाखाय बिथिं दालि संबाय आरोना ओमफ्राय दायो सबाय बिमाजों आलुजों नै आरो एवखांबावबाय आरोना बेखौबो लोगोफोर दहायनिया साननिमोन दायो मोनानि बेखौ एवबावदों आरोना मैथाखौ एवला गाबोन जानोसै मैथाखौ मोनायाव दे बोसोर गोदाननिनो दालि माखासे संबाय दंखायो माबा मोनसे जाबायना जाबाय रुटिं नांला खासे आदानो आदायानो खोनाथारालै मोजां बोर हो बाबानो पटल एवदों आरोना बाबाया सबाय बिमा जाया नालाय ओमफ्राय दालिखौबो बेखौसो जायो बाबाया ओमफ्राय ओंखायनो बेखौ आं बाबानो आन्था न' सिङाव संफैबाय आरोना नैबे मोनबा दा दालिखौ डाइरेक्ट होनोसै सामब्राम हाखाबाय मोनबाय नायजारा गोलोमजोब्बाय जेंगाव जेंगाव मानसिया